मध्य प्रदेशआव लामानि मोनसे गिख्रंथाव जाथाय बे जाथायाव जादों सा 15 दावबायारिफोरनि जिउ खहा आरो सा 25 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम हरखाब गंसे गोजौ दालांनिफ्राय गाहायाव गोलैदों गंसे दावबायारि बासआ मिथिनाय बादिब्ला मध्य प्रदेशनि करगननिफ्राय इन्दोर फारसे गोबां दावबायारिफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन गंसे बासआ नाथाय गंसे गोजौ दालांनिफ्राय हरखाब गाहायाव गोग्लैयो दावबायारिनि बासआ दिनै फुंनि समाव नुजाथिनाय बे जाथायाव जोखोम मोननाय सुबुंफोरखौ थाबैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोन्दों बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस आरो रैखाथि होग्रा हानजाया सौहैनानै बासनि सिङाव थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामो मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रिया जाथायखौ दुखु मोननानै जिउ गोमानाय नखरनो 4 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंनि नखरफोरनो 50 रोजा रां अनसुंथाइ होनो फोसावदों फारसेथिं दालांनिफ्राय बास गोलैनाय जाथायखौ मेजिस्ट्रेटआ संदाननो सरकारा बिथोन होदों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एसआइ न्यूरो थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो एसआइ न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन